एम्बु सिथ्र' जोंहानि दिनैनि रान्दिनिया नों बायदिया सारा मान हमनानै मोनला फैसा थाखा दङ नोंनाव बिराद फैसा थाखा दङ मा बुजा बायदों हिनजाव सादोलै मोनबारायावनो gitu nino biar bisa tak ada nih torain nama lain nih kucing rau tuh mulai nih antu kucing rau saya ali ini masih sana ini nih mau di mana konsep tren ini mana yang muzang menjaya pustu sana berbangun naik pusta plastikin pustuna Nubai logoफोर थरायनाया इमान बायदि इसेबो गियान गैया माने हौवाया ना बबा खामानि मावनो थांदो ना फोथाराव थांदो आं माने मेसिन भारा सारैदोंमोन आरो ओमफ्राय नै खोथिया थिलियाव मेसिन भारा सारैदो आङो आंखौ इसेबो तालायाखै नुबायना फैदो ना फैयाखै ना सा मोनलोंदो ना दै मोनलोंदो इमान फुङावनो थांदो आङो ओमफ्राय नाय नुबाय माबोरै गुसेंग्रासो लुनानै दंबाय दं एसेबां अन्थाइ बिखा नोंनि बिखाया हो ना हौवाया फोथाराव थांनानै मा मोनलोंदो मा मोनलोङाखै मा मोनजादो मा मोन Iya kom siapa itu le? Hebri bayne? Mah hebri ni le. Nungklei sih le, ipurklei mau apa tanu dah? Mau buat siapa? Kurang nang nung kunci apa? Logoफोर फुंनि सारिता आङो मेसिन भारा सारैदो माने खोथियाफोरनो मानसिफोरा मेसिन नागिरनायखाय दै माबानायखाय ओमफ्राय नों इफोरखौ नागिरबाय थानानै एख' लाब गैया मिथिबायना फै फैदो फै नांला फै जाबाय फै साहा फै आंनो फै आंनो साहा होफै माबार फै बबे बेसेबां जाखो बोथिसे जायाखै जायो नामा इयो जाबाय फै नांला नि लोगोफोर इमान गोरलै गोरलैखौ हमदो नि गोरलै गोरलै जाखोनो बिमा जागोन मायाबा बबेयो बबे बबेजों गोरलैथार दं बेखौ रोंबाय दोनबाय गेलेबाय थानायफोरखौ सा लोंनोसै आं फै हाथायखौ नुनो मोनाखै नुबायना बबे luar bazatli अनसिमे स्टेनि होमबासो गम मोनगोन नि luar बाजारावसो हाथायखौ नुनो मोनाखै आं लोगोफोर थेवबो माने तालखौनो गैया नुबाय मान बायदि मानसि हमनायखौलाय नुदोंना नुवाखैलै ओंख्रि बुथुमदों ओंख्रि बुथुमनाय होनदों माइखौ आं जायानायखौ जाला गिदा आं जाग्रा ओंख्रिबासो ओंख्रि बुथुमदों होनदोंमोन आंखौ मान बायदि मानसि आरो दा फोथाराव थांबावनांगौ आलि दाननो ओंखाम खुरना दोननानै आंनो मावबाथायबो माबा जिसा खिथिनिले नोंखौ जिसा खिथि दोननो आङो नोंखौ साल'सो लुना फैनो दङ जाबायानोथ' मोनबायानोथ' इखिनि मोनबायानोथ' लोगोफोर इबारियाव एने कुवा गुसेंग्रा दं आरो गाबनायनि दिन फैबाय केरल'खागोन इयो नाय गोरलैथार सं गोरलैथार सं गोरलैखौ थुख'बाय थानानैलाय मा मोनदोंलाय दोनफैदो बै 2000 years later लोगोफोर थरायनाया दाउ लकेल मोनजानायनि बिराद खुसि दिनै बाजाराव थांदोंमोन नालाय बाजारनिफ्राय दाउ लकेल किसे लाना फैफादो इनिफ्राय मादो सं आं बाबुया रागा मानो नों दाउ लकेल मोनजानायनि खुसि जायाखै नामा जायाबा माथो दाउ लकेल मोनजानायनि खुसि जायाखै नामा नोङो दाउ लकेल मोनजाथाराखैलै थ' जानो होननानै ओइ दाउ लकेल हारागसो जायो नामा होनना बुंदोंमोन आं बा बोरैबा जाले आंनि गोसोयो न' सिङाव हाबसोनानै थायो ना बाहेरायाव जनानै थायो आंनि गोसो ओमफ्राय मादो संहानदो नै लोगोफोर इखिनिखौ संनांगोन बाजाराव थांखांनानैबो संनांगौ ए भगवान इतनी जुलुम मेंनाय बानायानो गैया थारमाने आं पुतलासो मान दुखु होमबा नों जिबनाव हो मान दुखु होमबा ओमफ्राय नैखिनि दाउ लकेल मोनजानो इमान खुसि मावबाबो दाङाबाबो न' सिङाव हाबसोना थाहैनाङा इयाव थाफानांगौ गरमाव नोंबो गरमखौ लाफानांगौ संना दे नोङो इयावनो थाफाफै गरमखौ मा हिसाबै थाफानो हागोन आं इयाव थाफानांगोन नोंबो फिल लानांगोन गरमा बोरै मोनो अ इदिसो
against party sembanबो आरो नै निखिसाब दंबावो गुसेंग्रा दहाय लुनायानो लोगोफोर फुङावनो खि गारना गाराखै गुसेंग्राखौलाय खि गारखांबाय औ गारखांबाय संनि बा मटरबो सोमबावलायदोसो माने दिनै ओंख्रिया जाहैबाय मा जागोन दाउ गोजा दाउजों माथो होनदो आलु थोरसि संगोन नामा इखो ternyata iman खुसि मोनजानो दाउ लकेल मोनजादो होननानै लामा सल' खनबोगासिनो सल' खनबाय आंलाय ओरैनो खनबाय आं खनलांबाय थायो मा सल' खनदों नोङा आङो बायलं नोङा मा सल' खनदों नोङो हो माब्लाबा आं दुखु जायोब्ला हसो लाबो आं दुखु जायोब्ला माब्लाबा आं दुखु जायोबा आं दाउ लकेल मोनजाबानो जागोन दे होननाय रखमसो सल'आ मानो होनबाथाय जोंहा दाउ लकेलखौ मानि थाखाय जाया दाउ लकेला जाहैबाय हारा ख्रेब ख्रेब जायोना हारायाबो गोरा जायो ओमफ्राय जों दामा बारा नालाय अमाल' जायो दाखिनियावनो 430 आयौ अमा बेदरबा साराय गांसेनि दाम मानो अमा बेदरबा साराया बुंसिगौमोन इयाव दा नोंनि थाखायसो इखिनिया बुंनो रोङासो मिथिगौ दख'ना गांसेनि दाम दख'ना बिदन गांसेनि दाम आंहाबो मोनजागासिनो आरो थरायनानै अननायाव ओरैनो ओमफ्राय थरायनाया आंनि गस्लाखौ फैसायाव जोबमारदो साला मोसौआ दिनैसो दुंबाय ओमफ्राय गस्लाया मोनामहांजोबना सान्दुङा दुंबा माबा खामानि जागोन इयो नामा मेक्स मा होनो इमान बायदि सुनाङानो होनखाबाय दिनै खानसे थानानै जुदि सुनायबा इमान साफा रानगौमोन आंनि गस्लाया मिथिगौमोन आङो मबाइल नायखाबाय दंमोन माला सान्दुं दुंगोन मिथिगौ बख्रानो नों बायदिया मोनफ्लांनायगासिनो मोनफ्लांनाय मोनफ्लांबोनायगासिनो मोनफ्लांनाय नों बायदिया मिथिबाय बहा लोगो मोनफ्लांनाय आंखो नों बायदिया लावदुम दुम एथे लावदुमनि थाखाय फाग्ला जादोंमोन साइडखिजा नायनायखौसोनि लावदुमनि थाखाय फाग्ला जाना गाबलायदोंमोन नों बायदिया लोगोफोर दे माबार जुदि लाबस्टार नांगौबाथाय लाबस्टार नांगौबाथाय फट'नो 200K खालामना होदो थरायनायनि लाभ स्ट'रि आं नोंसोरनो दिनै एसे खोथायज्रांनो र' लाभ लेटारखौ जोंनि लाभ लेटारखौ एसे खोथायज्रांनि दाख्लाखिनिखौ मानो हमनानै मोनला जिबनाव मा जाबावगोन माथो साइज सात्राखौ एवनायफ्रालाय आलु बेदर थाव संख्रै आलुखौ बायनायनि थाखायनो आजियो फरायो ओमफ्राय थाङै थुङै बायनो इयावनो थाहैफिननांगोनलै मानो मालाय गोरोंफोरा मालाय रुवाथि फैसा थाखा गोनांफोरा मालाय रुवाथि बायनानै जाबाय दंना दे नङा दे नै फैसा थाखा दङ नोंनाव बिराद फैसा थाखा दङ बुगुनानो सिटा मानथो खोनासङाखै नोंनाव बिराद फैसा थाखा दङ दांनाङा आखाया सादोलै मोनबारायावनो बेथ' नोंनाव बिराद फैसा थाखा दङ ओरैसो खालायफिनगोन आङो ओमफ्राय नोङो ओरैनो न'आव थायो दा नों बिदि रुवाथि बायना जागौमोन ना आखाया दलथा हिनजाव रखम बुद्रांबाय थाना इदि बुद्रांग्रा मानसिखौ आं नायनो सुखुवा दे होफ्लां आखाया थाइसेखौ ओरै दलद मा मोनबारा नोंहालाय आंनि होननायखौ मानो खोनासङो आखाया दलद ओरैनो होननाय बायदि मोनदों नामा दे नोंना बिराद फैसा थाखा दङ ओमफ्राय नोंनि एख' मावा नोंहानि हौवायाल' मावो ओमफ्राय दा नों बिदि रुवाथि बायना जागौमोन ना ओरैनो नोंनि संना जागौमोन जेनेबा रुवाथि लानानै संजाना जागौमोन ना नों संनानै जागौमोन हारसिं नोंहानि हौवाया साख्रियाला ओमफ्राय नों एख' मावा ओमफ्राय नोंसानाव बिराद फैसा दं रुवाथि लानानै संना जाबाय थागौमोन नोंनाव फैसाया एभेलेबेल दंमोनबालाय ओमफ्राय लागौमोन एख' मावामोन नोङो जोंना जोखारखागौना बिदिबा हिनजावखौ सिसुग्रा मिसाखौनो ओमफ्राय रुवाथिनि सायाव जाबाय थासिगोनलाय नों बायदिया मा नों बायदिया होनबाय थायो थांसो माना बेल थाहैगोन
नोंबायदिया जिबनाव माथो उरान गैया अरना होबा बहा मा गोथाव जानिलाय माबा लिरनानै गिसि जादों अरा बारा हिट जायाखै लाखायनो दोनगोन र' अरा बोरै जोंदो दानालाय सोर दांनायनि जोंखो अरखोंबो जों जाखो नुबाय wah kangen depak ओरैबादि रान्दिनि लाबो दै लाबो एम्बु सिथ्र' जोंहानि दिनैनि रान्दिनिया नों बायदिया मा एम्बु सिथ्र' रान्दिनिनो नो संनाया गोथाव जायाबा दिगदार दं खामफ्लेजोब्बाय नुद' मानसियानोथ' माबोरै बुदियालाय गेदेर बदिखिनिया दं जोंनि संनायखौ जाबाथाय नोंबायदिया जोंनि खामाबजोब्बाय मोजां एवबाय माबा जाखो दैया बाव मोनबाय जानायनि लाहार फाहार थरायना मालाय नै गुसेंग्रा दंबावलाय नै आंथ' गुसेंग्रा जायालै मासे जानाय नायनो माबायदि मोनजायो खनसे ट्राय नायनायनि माने आं मोजां मोनजाया बुस्थु जानो बोरैबा मोननो हायो बुस्थुआ प्लास्टिक बुस्थु ना प्लास्टिक स्टाइलनि एम्फौ ना माबायदि खद जागोन जायाखै माने थरायनाया फार्स्टआव अरबो जोंनो हायाखैमोन ना ओमफ्राय सेकेन्डआव आं संनानै अरबो जोंबाय ओंख्रियाबो गोथाव जाबाय थाबबो मोनबाय नुबाय बे मेक्सायैनो गावहा जाखांनानै खानसे इखिनि ओंखाम जानानै काफ्राव फैदों थेवबोनि ओंखाम उखैगायाखैलायनो ना मा मेक्स ओंखाम उखैगागोना गायाखै नोङो ओंखो र' थरायना जानाय खोनाहरगासिनो बा गुसेंग्राया मोदोमदोंनो गुसेंग्राया मोदोमदों खोमा berapa saja? Wow. Gravy. Itu ada harau oklan ini kan bayang dah lokal sana. Beli baik oklan lah. Pening nama ya. Oh, gedar. Sosial. Nubai nabi kakek relak malah demennya. Gedar. Zanen temu nungi di gedar. Oh. Nubai. Kepsin lain adalah demenyo. Kepsin akhir deh sejin bang. Coba selalu dulu mak wah. Kalau pun jangan. Kalau zaman dia. Malu dia. Siapa? Sini sini ambil siapa? Juga. Kapnya belum masak. Nah, harap lihat nah. Lokal tahu apa jenis itu ya. Arah tu kerja naya lokal tahu ni ke. Pasti garang saya.